बाय फोर्स बिथांखौ मोसौ बेदर जानो थिनदों। जबर-जस्थि बर' फरायसुलिखौहाय मोसौ बेदर जाहोदों आरो माखासे खामानि मावहोदों। नैबे अजद आं नैबे फुल भिडिअखौ होग्रोगोन, बिनि उनावहाय सोर सोरनिसिम टेग नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। मोनसे सनितपुर जिल्लानिफ्राय मोनसे कमप्लेन लाइजाम सफैनायलाय जों दिनै बे प्रेस मिटखौ लानो गोनां जादों। कमप्लेन बिलाइयाव बेखौनो फोरमायनाय दं दि जाय बिथां कमप्लेनेन्ट बिथांनि नामा मयामिन दैमारि, गामि थाइगिरबारि, खैलाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। बिथांनि अजदआ जाहैदों जि बिथाङा गावनि फिसाजो जायनि मुङा जोंमा दैमारि बिथांखौ बियो गावनि फिसाजोखौ तेजपुरनि उइजडम सिनियर सेकेन्डारि मोनसे इन्स्टिटिउटआवहाय एडमिसन होनाय जादोंमोन। एडमिसन होनानै फिसाजोखौ बियो हस्टेलाव दोनहैदों। हस्टेलाव दोननायाव माखासे हजों गावनि रुममेट्सफोरा बे बिथांखौ जायनि मुङा जोंमा दैमारि बिथांखौ बाय फोर्स नामाज फरायनो थिनदों। लोगोसे बिथांखौ मोसौ बेदर जानो थिनदों। जाय बुस्थुआ जोंनि संबिधाननि बेरेखा बे बुस्थुखौ बिसोर मावदों। लोगोसे बे अजदखौ खोनानानै मयामिन दैमारि जाय बिथां जोंमा दैमारिनि बिफा बिथाङा बे उइजडम सिनियर सेकेन्डारि इन्स्टिटिउटनि प्रिन्सिपालनो कमप्लेन होदोंमोन, जायनि मुङा जाबाय साबा आनसारि। खिन्थु बिथाङा कमप्लेन मोनसेयावबो, कमप्लेना खेबसेल' नङा, कमप्लेनखौ खेबब्रै खेबथाम होननाय बेयाव मेनसन खालामदों जोंनि कमप्लेन बिलाइयाव। थेवबाबो बे साबा आनसारि जाय प्रिन्सिपाल नैबे उइजडम सिनियर सेकेन्डारि तेजपुरनि, बे बिथाङा जेबो रेसपन्स होआसै बा बिनि सायाव जेबो रियेक्ट खालामासै। नाकि बियो उल्था बे मोनसे खोथासो बुंबाय जे नोंथांमोनखौ जों पुलिस केस होनाय जागोन, नोंथांमोना जुदि जोंनि नैबे एकाडेमिक जि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि जि फुल पेमेन्टखौ होनाय जायाबा। दा बिथाङा ओरैबायदि सिटुवेसनाव गोलैबाय बे जोंमा दैमारिया, बे रुममेटफोरनि बेबायदि नारसिननायाव मोसौ बेदर जानाय एबा नैबे नामाज फरायहोनायाव बिथाङा मेन्टेलि हेरेसमेन्ट मोनबाय, लोगोसे मेन्टेलि ट्रमाटाइज जाबाय, बिथांखौ न'आव लाबोफिननो गोनां जाबाय। बिथाङा दा ओंखामबो जानो हाया, दैबो लोंनो हाया, बेफोरबायदि गोथौ शक हाबना थाबाय। बिनिखायनो जोङो सनितपुर जिल्लानि पुलिस प्रशासन, लोगोसे जिल्ला खुंगिरि डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो लोगोसे स्टेटनि गिबि मन्त्रि मन्ट बिश्व बिथांखौ जों खावलायनो लुगैदों जि बिसोरो भारतनि संबिधाननि आयेन बेरेखा बेफोरबायदि एक्टिभिटिस मावदों, जेरावहाय जोंहा आयेनावनो लिरनाय दं जों जिखुनु धोरोमखौनो प्रेक्टिस खालामनो हायो। जोंनि देशा जाबाय मोनसे सेकुलारिम कान्ट्रि, बेवहाय जों जिखुनु धोरोमखौनो प्रेक्टिस खालामनो हायो। कुनु गुबुनखौ जों नारसिननानै फारसे धोरोमखौ नागारनानै नों गुबुन धोरोमावहाय बिदि खालामनो हाया। बिनिखायनो जों खावलायनो लुगैदों जे बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै खावलायबावनो लुगैदों जे बे साबा आनसारिनि सायावहाय गोख्रोङै एक्सन लानांगौ। लोगोसे बे जोंमा दैमारि बिथाङा अबे हस्टेलाव थानायावहाय बे रुममेट्सफोरा बेखौ बे बाय फोर्स मोसौ बेदर जानो थिननाय आरो इस्लाम धर्म कनभार्ट खालामनो नागिरनाय, लोगोसे नामाज फरायनाय बिथांमोनखौबो आयेननि बागै गोख्रों साजा होनांगौ। मानो होनबा जों बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो जाथिनि बा हारिनि खैफोदाव जों जेब्लायबो गसंथेगोन आरो गसंबोदों, आरो जों बेखौ कुनु दिन बेबायदि ओरैनो हेंगारनो हाया। आरो जों लोगोसे जों जातीय संगठन जानानै जों जातिखौ बासायनाया जोंनि दायित्व। लोगोसे जों स्टुडेन्ट जानानैबो जों मोनसे छात्र संगठन, जों स्टुडेन्ट जानानैबो जों कुनु दिन मोनसे छात्रनि बेबायदि सोलोंथाइ लाफुनाय जिबन बा एकाडेमिक बेफोरबायदि लाइफआवहाय जों कुनु दिन बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ जों बिनि सायाव गोहोम खोख्लैनो हाया। बिनिखायनो जों मोनसे खावलायदों जे बे साबा आनसारि जाय बिथाङा प्रिन्सिपाल बे उइजडम सिनियर हायार सेकेन्डारि तेजपुरनि, बिथाङा बे गथ'नि मेन्टेलि ट्रमाटाइज जानायनि कम्पेनसेसनखौ होनांगौ। बिनि मेन्टेलखौ रिकभार खालामनो थाखाय बिथाङा बेनो कम्पेनसेसन रां होनांगोन। लोगोसे आरो जों मोनसे गोख्रों सोंखारिनो लुगैदों जे भबिष्यतावबो बे बुस्थुआ आरो जानो मोननाय नङा। आरो जाय बिथांमोनखौ जों बुंसेयावबो, जों नैबे प्रेस मिटनि गेजेरजों फोसावसेयावबो जुदि प्रसासना, जुदि स्टेट गभर्नमेन्टआ जुदि जेबो एक्सन लायाबा, जों बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे जातीय संगठन जानानै, मोनसे छात्र संगठन जानानै जों गोख्रों भाबै लामायावहाय धरना हाबाफारि लानो गोनांथि जागोन। मानो होनबा जों मिडियानि थ्रुयैहाय जोंनि बर' जाथिनि स्टुडेन्टस दिनै बे गथ'आ जोंमा दैमारिया जाना थांबाय, बिनि सिगांबो जों अबावबा खोनाहैयो बिदिनो गोजान गोजानाव गिदिर सोलोंथाइ लानो थांनायाव जोंनि बर' फिसाफोरानो थांनानै बुथारजानानै दिनैसिम बेफोरनि जेबो
सरकारनि साइडनिफ्राय बेफोर जेबो तदन्त जाया ओंखायनो जों भबिष्यताव आरो बेफोरबायदि जाया जाथों होननानै जों गोख्रोङै दिनै बे निउस मिडियानि थ्रुयै जों बे बुस्थुखौ फोसावदों। नोंथांमोना नुनो मोनबाय दा बनसुनिफ्राय नैबे प्रेस मिटखौ होदों। आंनि नुहुरनायावबा गोबां रायजो राजाफ्राबो सानगोन जानाय जायैनि खोथा थायो आरो बेवहाय जबर-जस्ति खालामनाया बे साबजाथाव नङा। दा बेनि गेजेरावनो जोंहा CM चिफ मिनिस्टारजों दुलाराय बर' फरायसा आफाद बा आबसुनि गेदेर बिबानगिरिफोरा मोजां कानेक्सन दङ। बिथांमोना निस्सय गोसोब्ला नैबेखौहाय थाबैनो एक्सन लानायावहाय स्ट्रिक्टलि एक्सन लानो माने दावगानायाव हेफाजाब होनो हायो आं बेखौ नुहुरदों। बेखायनो आबसुनि गेदेरमाफोर दैदेनगिरिफोर नायदोंब्ला बेनि सायावहाय एसे इम्परटेन्स होयोबा मोजां जागोन होननानै आंबो सानो। बेखिनियानो फोरमायनाया आरो रायजोफ्राबो गावबा गाव मतामतखौ फोरमायनो हागोन।